खुलुमबाय बड'सा स्टुडिअ दं आं रिमा बसुमतारी लोंग्रा दैनि थाखाय जिउ खुंनायाव गोब्राब जेंनाजों भुगिबोनांगासिनो रायजो राजाफोरा अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना ओनसोलनि खैरानि गामिनि थागिबि सुबुंफोरा जोबोद दुखु खस्थजों संसार जाबोगासिनो दङ मिथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा 1990 मायथाइनिफ्रायनो बे खैरानि गामियाव लोंग्रा दैनि जेंनानि थाखाय जोबोद दुखु खस्थनि गेजेरजों संसार जाबोगासिनो दङ बे खैरानि गामियाव 40 नखरफोर दं होननानै फोरमायदों खैरानि गामिनि थागिबि सुबुंफोरा मख'जाथावदि 37 बोसोर समनिफ्रायनो बे गामिनि थागिबि सुबुंफोरा भारत आरो भुटाननि सिमना हाजो गुदियाव लोंनो थाखाय दैनि आंखालाव बोहैबोनाय दैमानि दै आरो बालाखौ खुरख'नानै हाखर खालामना लोंनो थाखाय दै दिहुननो गोनां जायो मेसें बोथोराव दैसानि दैया रानलाङोब्ला 1 घन्टा सम लामा हान्थिनानै दै लायनो गोनां जायो होननानै फोरमायदों गामिनि सासे सुबुङा डिस्ट्रिक्टआ अदालगुरि गोलैयो ओमफ्राय आरो गामिया खैरानि बेनिफ्राय आरो बिदिनो आरो खस्थ' जानांगौ जादों आरो दा दैया एसेबां खस्थ' बेयाव गैयाबा दैमाफोराव लायनो गोनां जायो मालाबा आरो मालाबा मैदेर थायो मा थायो बिदिनो खस्थ' जानांगौ दाथ' हमना ला नोंसोर बे दैयाथ' नै फैबाय थानाय बिराद खाराब बेखौनो जुदि लोङोबा नोंथांमोना बोरै मा जागोन दा लोंनांगौबा बेखौ बेमार जागोन आरो बेमार जानानै ओरैनो बेसे बोसोरसो नोंथांमोना खस्थ' आं दा हाबा जाफैनाया 9 बोसोरसो जाबाय 9 बोसोर सोलिनायाथ' बिदिनो सोलिनांगौ नङा होमबा दा दंखल संखलनिथ' जेबो माबा गैया सुबिदा गैया दंखल जेबो गैया ओमफ्राय दा सरकारनि सायाव मा बुङो सरकारा माबाफोर नायफैदों नामा सरकाराथ' नायफैनाया नायफैबाबो जोंनो जेबोखौनो होआखैनो माथो आगोलाव ओरैनो मा नायफैदोंमोन ना दानि गोदान सरकारखौ मा खावलायनो सानदों टपिकनि सरकारनि फैदों दा बिनि सायाव मा बुङो सानदों बेखौथ' दा मोजां जागोन सानदोंमोन दा माबायदि खालामो बेबो मोजां जागोन ना जाया नायनोसै बाय आंनि मुङा नारायण बसुमतारी आं ननके सुक्ला माने खैरानि गामिनिफ्राय बुंदों डिस्ट्रिक्टआ जोंनिया अदालगुरि समस्यायाथ' जोंनिया दैनि समस्याथ' एसे असुबिदायानो माने दैखौ जोङो बेफोरबायदिनो दैसायाव फैनानै माने बुरब्रबनानै जों दैखौ लोङो खावनानै बेसेबांसो जेनेबा खस्थ' भुगिदों नोंसोरो बेसेसो बोसोर जाखो ओरैनो इयावथ' जोङो इनि दा 30 बोसोरसो जाबाय जोङो जों आफामोन फैनाय समहालागै सानोबा जोङो 1990 मायथाइयावनो फैदों जोङो बेयाव साबैसे जाबाय होमबा 30 बोसोर बेफोरबायदि बेयावथ' नोंसोर हमनानै दङ बेफोरबायदि समस्याखौ जोङो सरकारा नोंथांमोननो माबाफोर फोरमायदों नामा दैनि समस्याखौ जोङो मोनगोन होननानै आसा खालामना दङ मानो होनबा जोङो दा खोनादों सरकारनिफ्राय जिथु माने JJM जल जीवन मिशननि माबा मोनसे स्किम दङ बे स्किमनि मथे जोङो माने नखरफ्रोमबो माने नखर माने दै जगायगोन होननानै जों खोनानो मोनदों बेखौ जों दा दासिम मोनथ'वाखै खामानिया माब्लानिफ्राय जानाय बे जल जीवन मिशननि दा जोंनाव बे गोदानसो गैथ'आनो जों गोदान स्किमसो माने हमदों जोङो माने जोंनि गामियाव माने गंनै सुबा जोङो होनाय जादों दा गंनै सुबायाव माने मोननै पिन पइन्ट होनाय दङ बे मोननै पिन पइन्टआव माने जोङो पाइपनि थाखाय मेजारमेन्टबो जोंनिफ्राय लाना थांबाय जों हरनाय जादों बे बोसोरसो जाखो लाना थांनाया थांनाय बोसोराव बारा गोबाव जायाखै थांनाय बोसोराव जायाखै नोंथांमोना जे गोबाव सम दैया जोङो दा जेनेबा नोंथांमोना दिनै आंखौ नै बेयाव लोगो मोनबाय बेखौबो जोंनि गामिनिया जायो जेब्ला आरो दैज्लां बोथोराव जे बे दैसायाव दै मोननाया दैज्लाङावल'सो मेसेङाव जोङो खुवानिफ्राय गामिनि गंसे खुवा दङ बे रायजोफ्रा गामिनि रायजो बयबो बे खुवायावनो जायो बे दैसायाव मोनबाल'सो खाथि जायो नङाबा 1 घन्टासो नांगौ जोंनो दै लायनो थांनायाव आरो मैदेरनिफ्राय समस्या दङ सार मैदेरनि समस्या दैज्लाङाव बांसिन सिगां फैजेननायाव जों बहुद बेफोरबायदि खस्थ'आव जोङो भुगिनांदों मेलेरिया बायदिसिना बेरामनिफ्राय जोङो बेफोरबायदि जाबोदों दा एसे बेफोर दा गैथ'ला ओरैनो थेवब्लाबो एसे लोमजानाय साजानाया किसुमान जायो मालाबा नोंथांमोननि जे थांनायनि जे लामा बेथ' बहुद खस्थ' दैज्लां बोथोर बोरै सोलियो
दैमाया देरोब्ला बेफोरबायदिनो जों बेमार आजार जायोबा मायबा समाव जोङो बेफोरबायदिनो खस्थ'यैनो बेरामिखौ जों बारहोयो बेफोरबायदिनो लोगो नांनानै बे लामानि खेथ्रआव जे सरकारनो मा खावलायनो लुगैयो नांगौ सरकारा थाबैनो जेन जोंनि बेफोरबायदि माबाखौ सुबिदाखौ जोंनो होयो बे नोंथांमोननि जे गामियाव जे दै साबरदालि बेयाव दङ 35 40 मोनबेसे गामि दङ नैबे जोंनि माबायावथ' बे गामिया गंसेयानो सुबाखौ मोननै खालामनाय जादों ओरैनो जों टटेल खैथा दङ खै गरसे दङ 35 40सो बेफोरबायदि न'खर दङ गासै